हानि पाट्टा बिलाइ बावखुंग्रि बियाबाव दिनै जोङो 360 सा न'खरनो रानना होनाय जादों। थांनाय भारत उदांस्रि जानायनि 79 बोसोरसिमावलागै कंग्रेसआ 50 बोसोर सासन खालामबाय, बिजेपिआबो खालामबाय, बिपिएफआबो 70 बोसोर सासन खालामबाय। खिन्थु दिनैसिम बे हालामनि मानसिफोरनि हानि जेंनाखौ बिथांमोना मालाबाबो सुफुङाखैमोन, फोजोबाखैमोन। नोंथाङा मोनसे खोथाखौ साननानै नाय, जाय बर', राभा, गार'आ इन्डिजिनियास कमिउनिटि होननानै बे हालामनि थागिबि होननानै मिथिजायो, बेफोरबायदि बर', राभा, गार'नि हानि जेंनाखौनो जुदि फोजोबाखैब्ला बिटिसिनि गासै जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाखौ बोरै फोसाबनो, बिनि बे साननो गोनां जादों। आरो दिनै जोंनि मानबीय शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकार, आं खोब अहंकारै बुंगोन दिनै इउपिपिएल सरकार होननानै, मानोना इउपिपिएल सरकारा थानायखायसो, प्रमद बर' बिथाङा थानायखायसो जोंनि बिटिसि हालामनि 3,66,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हादों। आरो नैबे गोदानै जोंनि बावखुंग्रि बियाबाव दने गयारि बिथांनि हालामाव, जाय जायगायाव बिथाङा 22 बोसोर गाव सासन खालामनानैबो बिगासे हा न'खरसे मानसिनो होनो हायाखै, बिनि हालामाव, बिनि गामियाव जोङो 360 न'खरनो जोङो हा होनो हायाखै। गांसेबो होनो हायाखै। आं दने बिथांखौ नोंथांनि माबानि गेजेरजों जुदि होदोंब्ला नोंथांनि मिडियानि गेजेरजों फोसावना होनो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय।